मोनसे भिडिअ आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। बेनिफ्राय दा आं थांनो नागिरदों गुवाहाटीयावहाय। बेनिफ्राय गुवाहाटीयाव मानो थांनो नागिरदों होनबाथाय आं दा खोन्थाथ'ला, भिडिअखौ जोबजासिम लोगोफोरा होमब्लानो मिथिगोन। आं दा दङ पाठशाला ट्रेन स्टेसनावहाय, ट्रेन नेगासिनो दं। ट्रेनावहाय गाखोबाय। बेनिफ्राय जायगा दंना गैया नायनानै लानोसै, जायगा मोनबाथाय जिरायनानै लाग्रोनोसै आरो आंना। लोगोफोर आं दाहाय मादै लाहानावहाय मोनफैबाय। बेनिफ्राय मोनफैखांनायनि उनावहाय दाहाय आं साहा लोंग्रोनानै लानोसै आरोना। साहा लोंखां ओरिखां ओमफ्राय आं दा आलु लेमगासिनो। बेनिफ्राय आं फैनायाव माने एसेबां उसुबिदा जानानै भिडिअफोरखौ मोजाङै लानो हायासै आरोना। बेनिफ्राय दा आं बेखिनि मैगं सायनायखिनिनिफ्राय लानानै ओंखाम संनायालागै खोन्थानोसै। लोगोफोर जिखिनि हायो खोन्थानो नाजागोन आं। नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय लोगोफोर, आरो मोजां मोनोबाथाय लाइक खालामबानो जाबाय।
बेखिनियावनो फोजोबनोसै माने ओमफ्राय भिडिअ लानायाव एसे डिस्टार्ब जादोंमोन नालाय आं बेखिनियावनो फोजोब्बाय आरोना ओमफ्राय आं गुवाहाटियावहाय मानो फैदोंमोन नेक्स्ट भिडिअआव मिथिगोन लोगोफोर बेनिफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौ नायजोबदो बिसोरनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय।